खुलुमबाय बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन माबोरै CID अफिसार जानो हायो एबा माबोरै CID नि सासे सोद्रोमा जानो हायो एबा मावख'गिरि जानो हायो। लोगोफोर, CID नि आबुं महरा क्रिमिनेल इनभेस्टिगेशन डिपार्टमेन्ट एबा खायसे हादरसायाव क्राइम इनभेस्टिगेशन डिपार्टमेन्टबो होननानै बुंनाय जायो। CID आ स्टेट पुलिस डिपार्टमेन्टनि मोनसे बाहागो जाय स्टेट पुलिस बिफाननि दैदेननायजों गुबुन जाथायफोरनि सायाव नायबिजिरनानै फोरमान दिहुनो, इनफरमेशन दिहुनो, जाय जाथायनि थार बाथ्रा एबा जाहोन जाउन एबा बबेबा जाथायनि दायनिगिरिफोरखौ पुलिसआ थोंजोङै मिथिया एबा मोना बैफोरबादि जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय CID नो बिबान होनाय जायो आरो CID आ जाथायनि थार बाथ्रा, जाहोन एबा गुदि खोथाफोरखौ गावसोरनि नायबिजिरनाय एबा संदाननायनि गेजेरजों सैथोखौ दिहुनो। बेनो जाबाय CID नि खामानि एबा मावनां बिबान। गोबां समाव जों नुनो मोनो बबेबा मोनसे जाथाय जेरै बुथारखोमानाय, जिनाहारि खालामनाय, सिखाव खावनाय, जाख्ल'नाय बायदि जाथाय एबा जाय जाथायनि दायनिगिरिखौ थोंजोङै मिथिना मोना एबा सन्देह गोनां जाथाय एबा केसखौ CID नो होनाय नुनो मोनो एबा CID खौ नायबिजिरनो आखायाव लानाय नुनो मोनो। गोबां लाइमोनफोरानो CID आव हाबा मावनो गोसो एबा CID नि सोद्रोमा एबा अफिसार जानो गोसो, नाथाय गोबाङानो मिथिया जानो हागौ माबोरै CID आव जयेन जानो हायो। दानिया आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन माबोरै सासे CID नि सोद्रोमा जानो हायो एबा माबोरै CID आव जयेन जानो हायो। सासे सुबुङा CID जानो थाखाय मा एलिजिबिलिटि क्राइटेरिया थानांगौ, मा आनजाद होनांगौ, बेफोर गासिनिबो सोमोन्दै आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि बे बड' एनालाइसिस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। नोंथांमोननि अननाय मदद मोनबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव आं नोंथांमोननो गुबुन आयदानि सायाव भिडिअ लाबोनो साहस मोनबाय थागोन। लोगोफोर, CID आव जयेन जानो थाखाय मोननै राहा लामा दं होननानै बुंजायो। CID आव जयेन जानो थाखाय थोंजों राहा लामा जेबो गैया। गुबुन साख्रिफोरखौ जोङो जेरै थोंजोङै आनजाद होनानै मोनो, नाथाय CID खौ बेबायदि आनजाद होनानै मोना एबा आनजाद होनानै CID आव थोंजोङै जयेन जानो हाया। गिबि राहा लामाया जाबाय CID आव जयेन जानोब्ला सिगां स्टेट पुलिसाव जयेन जाग्रोनांगोन एबा नोंथाङा पुलिस साख्रि मावग्रोनांगोन आरो गुबुन मोनसेया जाबाय UPSC आनजादखौ उथ्रिनानैबो CID आव जयेन जानो हायो। CID नि गुबुन रेंकफोरा जादों CID नि बयनिख्रुइ जौसिन रेंकआ जादों एडिशनेल डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस ADGP। ADGP नि गाहायनि रेंकआ जादों इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस, डेपुटि इन्सपेक्टर जेनेरेल, सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस, डेपुटि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस, इन्सपेक्टर, सुपारिनटेन्डेन्ट, सब इन्सपेक्टर, कनस्टेबल। कनस्टेबल जानो थाखाय सासे बिजाथिया स्टेट पुलिसाव जयेन जाग्रोनांगोन। थामहिनबा CID आव कनस्टेबल जानोब्ला गिबियाव पुलिस बिफानाव कनस्टेबल एबा हाबिलदार, एसिस्टेन्ट सब इन्सपेक्टर बायदि जाग्रोनांगोन। बेनि उनाव पुलिस डिपार्टमेन्टआ CID आव प्रमोशन होयोब्लासो सासे बिजाथिया CID आव कनस्टेबल एबा अफिसार एबा गोजौ रेंकनि सोद्रोमा जानो हायो। थामहिनबा आनजाद लानायनि गेजेरजों प्रमोशन होनाय जायो। CID आव कनस्टेबल जानो थाखाय सासे बिजाथिया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय 12 थाखो उथ्रिनाय जानांगोन। देहायारियै राफोद जानो नांगोन। जेब्ला CID आव कनस्टेबल एबा गुबुन पस्टनि थाखाय भेकेन्सि ओंखारो अब्ला स्टेट पुलिस डिपार्टमेन्टआ आनजाद लानायनि गेजेरजों कनस्टेबल, हाबिलदार एबा गुबुन बिबाननि सोद्रोमाफोरखौ CID आव प्रमोशन खालामनाय जायो। बेनि अनगायैबो UPSC आ खुंनाय सिभिल सार्भिस एग्जामखौ उथ्रिनानैबो सासे बिजाथिया CID आव जयेन जानो हायो। UPSC आ खुंनाय सिभिल सार्भिस एग्जामाव IPS रेंकआव उथ्रिनो हायोब्ला उनावहाय CID आव जयेन जानो हायो। UPSC सिभिल सार्भिस एग्जाम होनो थाखाय सासे बिजाथिया जायखिजाया स्ट्रिमाव ग्रेजुएशन उथ्रिनाय एबा BA, BSc, BCom उथ्रिनाय जानांगोन। क्रिमिनोलॉजी आयदायाव ग्रेजुएशन खालामोब्ला CID आव जयेन जानो थाखाय साबसिन। सासे बिजाथिया देहायारियै आरो गोसोआरियै राफोद जानो नांगोन। CID जानो हानायनि एलिजिबिलिटि क्राइटेरियाया फुलफिल जायोब्ला प्रमोशननि थाखाय पुलिस बिफाना खुंनाय आनजाद एबा UPSC सिभिल सार्भिस आनजादखौ उथ्रिनो हायोब्ला CID आव जयेन जानो हायो एबा CID नि सोद्रोमा जानो हायो। नोंथाङा जुदि CID खौ जिउ राहा एबा थांखि महरै सायख'ना लादोंब्ला एबा बेनि सोमोन्दै बांसिनै मिथिनोब्ला नोंथाङा एक्सपिरियेन्स गोनां सुबुंफोरनाव सोंनानै ला एबा गुगोलाव सार्च खालामनानै CID नि सायाव लिरनाय गुबुन आर्टिकल्सफोरखौ फरायनानै मिथिना लानो हागोन।
आंनि बे सुंद' भिडिअ'आव गासैखौबो A to Z फोरमायजोबनाया गोरलै नङा। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।